खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नेपाल हादोरनि गिलु बालु गिख्रंथावै महाप्रलय जानाय एबा दैबाना जानायनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट जोंनि आसामनिफ्राय साथाम बर' लाइमोनफोरा खामानि मावनो थांनानै सानै बर' लाइमोनफोरा दासिमबो गोमानानै दङ। नंगौ बे समाव बिग ब्रेकिं आपडेट नेपालनि दैबानायाव सानै बर' लाइमोनफोरा गोमानानै दङ। गोमानाय सानै लाइमोना ऋतुपर्ण ब्रह्म आरो मन्त्रि बसुमतारी। 2 सप्ता सिगांसो कार्बि आलं लांहिंनि साथाम लाइमोनफोरा खामानि नागिरनानै नेपालाव थांदोंमोन। नाथाय बिसोरनि गेजेराव समेश्वर नार्जारी मुंनि सासे लाइमोना खुनुरुखुम जिउ रैखा खालामनो हायो। नाथाय दासिम सानै बर' लाइमोनफोरा नेपाल हादोराव जानाय जा गिलु बालु गिख्रंथाव दैबाना बे दैबाना जानायाव सानै बर' लाइमोनफोरा गोमानानै दङ। बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बिथांमोना कार्बि आलं जिल्लानि लांहिं नोगोरनि होननानै मोनथिना मोननाय जादों। बिथांमोना साथामबो लोगो नांनानै नेपाल हादोराव थांनानै खामानि नागिरहैदोंमोन आरो बे खामानि नागिरनायनि गेजेराव सासेया खुनुरुखुमै समेश्वर नार्जारी मुंनि लाइमोना खुनुरुखुमै जिउ रैखाथि मोनो। नाथाय दासिमहालागै सानै बर' लाइमोनफोरा गोमानानै दङ। नेपाल हादोरनि गिलु बालु महाप्रलयनि जा थासारि बे थासारियाव ऋतुपर्ण ब्रह्म आरो मन्त्रि बसुमतारी मुंनि बे सानै लाइमोना बे दैबाना जानायाव गोमाना थानायखौ बे समाव सुलुंनिफ्राय बा गोबां खौरां बिजोङाव बे समाव गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसे आसाम सरकारा जा नेपाल हादोराव जुदि जोंनि रायजोनिफ्राय थांनानै बेबायदि खैफोदाव जुदि नांथानानै दङ अब्लानिया दिल्लीयाव थानाय आसाम भबननि हेफाजाब मददगिरि एबा हेफाजाबनि थाखाय एबा मददनि थाखाय जानबुं नम्बर होनाय फोसावनाय जादों आरो बे जानबुं नङाव सोरबाफोर जुदि नेपाल हादोराव नांथानानै दङब्ला बे जानबुं नङाव कल खालामनानै मदद बिहरनो हागोन होननानै फोरमायदोंमोन। आरो बेनि गेजेरावनो जोंनि सानै बर' लाइमोनफोरा नेपाल हादोराव खामानि मावनो थांनानै गोमानानै दङ।